मुसलपुराव BPFनि गेदेर सुबुं गौमा बिसायख'थिनि थाखाय थियारि BPF एबा NDAनि बिजाथि मुसलपुराव BPFनि सानै बिजाथिया नमिनेशनलाइ गथायबाय बाक्सा बियाबनि BPF बिजाथि थानेश्वर बसुमतारी आरो मानास बियाबनि BPF बिजाथि मनेश्वर ब्रह्मआ बिजाथिलाइ गथायबाय जोंनि दोलोआ मोजां जोंनि दरखङा खुला दं थांनोबो हायो फैनोबो हायो बे आयदायाव जर'खा मोनसे फोरमायथि मुसलपुराव BPFनि गेदेर सुबुं गौमा बिसायख'थिनि थाखाय थियारि BPF एबा NDAनि बिजाथि मुसलपुराव BPFनि सानै बिजाथिया नमिनेशनलाइ गथायबाय बाक्सा बियाबनि BPFनि बिजाथि थानेश्वर बसुमतारी मानास बियाबनि BPF बिजाथि मनेश्वर ब्रह्मआ बिजाथिलाइ गथायबाय दिनै बिजाथिलाइ गथायनायनि जोबथा सान बियाब बिजाथिफोरा गावफा गावनि बिजाथिलाइ गथायदों बाक्सानि मुसलपुरावबो रोजा रोजा BPF मददगिरि आरो NDA मददगिरिनि बाहागो लानाय हाबाफारियाव BTCनि चिफ हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव BPF एबा NDAनि बिजाथिया बिजाथिलाइखौ गथायो बाक्सा जिल्ला कमिशनारनि मावखुलियाव बाक्सा आरो मानास बियाबनि NDAनि बिजाथि मनेश्वर ब्रह्म आरो थानेश्वर बसुमतारीया हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव बिजाथिलाइखौ गथायो मदद खालामफायो BJPनि दैदेनगिरि फनिधर तालुकदारखौ लाफानानै गोबां दैदेनगिरि मावथि बिथांमोना बाक्सा आरो मानास बियाबनि NDAनि बिजाथिया देरहानाया 100% रोखा होननानैबो दाबि फोरमायो BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया मानास और बाक्सा समष्टि जिकातो 100% आमार NDA प्रार्थी হয় और मथते BTC अंचल 15टा सीटत 15टाव आमी जिकाय दिम जोंनि दोलोआ मोजां जोंनि दरखङा खुला दं थांनोबो हायो फैनोबो हायो बिजाथिलाइ गथायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै BTCनि चिफ एबा BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि बे जर'खा बिबुंथि आमी कइसे ना आमार दरजा खुला आपनि आहिबो पारे जाबो पारे BTCनि मोन 15 मासियाव NDA बिजाथि देरहागोन हादोरसायाव फिन NDAनि सरकार जागोन आरो फिन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा गिबि मन्थ्रि जागोन होननाबो बिबुंथि खालामो हाग्रामा महिलारिया आरो सरकार BJP नेतृत्वत NDA सरकार करिब BPF আছে ইয়াত AGP আছে ইয়াত বিভিন্ন দল আছে অর্থাৎ NDA सरकार গঠন কৰাটো 100% আৰু অসমৰ চিফ মিনিষ্টাৰটো ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা হ'ব फारसेथिं बे हाबाफारियावनो बाहागो लायो मथनगुरि परिषद बियाबनि MCLA एबा EM बेगम आक्तारा आमेदा बाक्सा आरो मानास बियाबखौ लानानै मिजिं खालामनायल' नङा देरहानायनि थाखाय 100% रोखा होनाबो दाबि फोरमायो BTCनि EM बेगम आक्तारा आमेदा BPFৰ এটা শক্তিশালী ভেটি আমাৰ মজবুত হৈ আছে আৰু NDA প্ৰাৰ্থী হিচাপে আৰু মজবুত হৈছে আৰু দুজন ক্যান্ডিডেট আজিৰ দিনতে আমি নিশ্চিত তেওঁলোকে জিতি পেলাই তেওঁলোকে আমাৰ দিছপুৰত তেওঁলোকে গৈ পেলাই চৰকাৰ গঠন কৰাৰ ক্ষেত্ৰত সহায়ক হ'ব सालबारनिफ्राय खौरांगिरि साकिल आहमेदनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24